रायजोफोर, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे चेनेलाव बरायफिननो थाबाय। बे जादों डि बय बड'लेण्ड चेनेल। थ' नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायफिननाय थाबाय। गोजोन्थों, बाख्नायजाथाव। नोंथांमोना आंनि चेनेलाव 7 साबस्क्राइबार खालामना होबाय, बेनि थाखाय आं जोबोद गोजोनदों। आं ससमा गाननानै फुख्रिजों। थ' बे जाबाय जोंहानि फुख्रि। ओमफ्राय बे फुख्रियाव सिगाङाव आङो आनबक्सिं खालामोमोन आरो फुं फुं बेरे फुंजा बेरे फुंजा बेरे फुंजायाव आं आनबक्सिं खालामोमोन, नाथाय आं खालामला, मालाया खालामो आरो। थ' नोंथांमोनखौ आं खिन्थानोसै, दानि जुगाव सोर सोर बेयाव आनबक्सिं खालामो। आनबक्सिं माने नोंसोर आं नोंथांमोना बुजिखाबाय जानांगौ माखौ आनबक्सिं होनदों। थ' आं दानिया खालामला आरो सोरबा सोरबा खालामो, आं खाथियाव थाङालै। इला इला इला। मजा आया। बेमोन जोंहानि फुख्रिया, नायनो हागोन नोंथांमोना। नै एकदम सोमलि गोदोर गोदोर दोङो। ओमफ्राय फुख्रिखौ जावनायमोन, खिन्थु जावनाया बारा मोजां जायासै। नै इथिं गोथौ, इथिं गाहाय। माबायदि जावना गालांखोथाय? फुख्रि हमनायाव नाखौनो मोजां हमजोबनो मोनाखै। ओमफ्रायथ' आयौ गिख्रंलायबायमोन आङो फाग्ला। नै जिबौआ माबायदि रानख्रबना दोङो। थोथस, नै गिख्रंलायबायमोन। बिदि नुस'ना होबाला गिख्रङोलै, हामा गिबायमोनलै थोद। स' नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैनिसिमबो दिनैनि बे 26 फेब्रुवारिनि हेपि रिपाब्लिक डे। आरो नोंथांमोनाबो दिनै रावखौबो बेबायदि होनाखैबा दिनै आं होनबाय नोंथांमोननिसिम, गाइसमोन, दिनैनि दिना जोबोद मोजां, जोबोद रंजाथावना। बेनिखायनो आरो दिनैनि दिना जाबाय बर'फोरनि थाखाय एबसुनि दिनै 55थि बोसोरलिया जथुमा दिनैनिफ्राय जागोन। बिदि बोसोर जाबाय आरो 55थि बोसोर जाबाय। थ' नोंथांमोना थाङाखैबा थांदो, रौतायाव जागासिनो दङ। थ' बे जथुमायाव जाय जाय थांनो गोसो थांनो हागोन। बहुत गोदोर खुंनाय जादों, बेनिखायनो बयखौबो थांनो थाखाय खावलायनाय थाबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलनि सिंनिफ्राय। थ' थांदो, इन्टारेस्ट लाहैदो, थांदो, खोनासंदो, बाथ्राफोरखौ खोनासंदो, माबायदि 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 बायदि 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 बायदि। थ' आं दुब्लियावसो दंफैयोलै फाग्ला, फुख्रियावसो भिडिअ होनायदों आंहा। गथाय गय बागान, नै गासिबो गय बागान, गय बागान। 7 बोसोरसो उनाव मालामाल, फैसायानो फैसा, फैसा ही फैसा होगा। इयाव आदाया जोंहा लाव गायगोननो, लाव देनजार खालामखायोलै, गायखायो। बोरमा फिसाया ओइथिं दोंहैयो साला, बिमाखौ ओइथिं दोहैबाय, बोरमा फिसायाव थालांदों। गय बागानफोरा 7 बोसोरसो उनाव नायदो, गय बागान, गय बागान गोजा बा। बेलाहि आं खाम गुदुंखौसो लाबायलै। खावब्ला बर'आ होसिगोन जानाया। बेलाहि ना मटर सामब्राम फानलु सेफ्लेनाय। बुम जादु। नै बारनलायबाय मालाय। खावब्ला बर'आ दांबाय। फिनिश। जलायनोसैलाय दसे, फरायनांगौ आरो फरायनांगौ। नै खावब्ला बर'आ फुल रेडि माबायाव थांनो थाखाय फुलबारि पार्कआव। थ' थांनोसै, माङाय बेलासि जाबाय, बेलासिसो थांगोन नालाय दिनै रिपाब्लिक डे, थांसै ना। एरा।